खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव सासे गोख्रों बिपिएफनि राजखान्थि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मखौ ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे आथिखालनि जाखांफुहांनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थि गेलेनो थाखाय हास्थायदों एबा बिजाथि महरै गसंहोनो थाखाय हास्थायनायखौ बाथ्रा फोरमायदों। बे समाव बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि आसाम विधानसभा बिसायख'थि आरो गेजेराव माखासेल' सान दंसै। बेनि सिगांनो रायजोजों लोगोसे बिटिसिनि सिङाव थानाय गासै मोन 15 विधानसभा बिसायख'थियाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरा गाव राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो बे समाव बिपिएफ हान्जानिफ्राय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो क'क्राझार आसाम विधानसभा बियाबाव बिसायख'थि गेलेनो थाखाय देहायै मोदोमै सांग्रां एबा गोख्रों सोलिगासिनो खामानि मावनायफ्रा होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। दानिया बिदिब्ला फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय माबोरै साखाफारा जानानै दं प्रमिला ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लादोनि। नोंथाङा जिथु नैबे क'क्राझार समस्तिनिफ्राय गोबाव समनिफ्राय एमएलए मिनिस्टार जाबोखांबाय, दा नैबे खेबनि बिसायख'थियाव नोंथाङा बिपिएफ दलनिफ्राय बिजाथि महरै गसंगोन आसा दं। गसंगोन गसङाखौ आं दा कनफार्म बुंनो हाया, खिन्थु माने रायजोफ्रा लुबैफिनदों। जोंनि इउथ ग्रुप बिथांमोनहाबो लुबैदों। आंनाव थाङै बुंहैदों गेलेफिननांगौ थानो नाङा होननानै बुङो आरो। दा बेवहाय आंहाबो बोलो मोनफालायलाङो आरोखि। मोनबा आंबो सानो गेलेला नामा आङो बेबायदिखौ सानो आरोखि। खिन्थु जोंना इउथ जे ग्रुप जोंनि पार्टि खालामग्रा बिसोरनो आंखौ माने आंनि गोसोखौ माने बोलो गोरा खालामहैयो, माने एखेबारे साउन्ड खालामहैयो आरोखि। दा जोंनि इउथ ग्रुपआनो जुदि लुबैदोंब्ला होमबा बे गेलेयालासिनो थानायाबो थिग नङा। खारन रायजो राजानो खामानि मावनायनि आरोबाव मोनसे स्कप मोनगोन। बे नङा जे आङो एमएलए मन्थ्रि जानानै आंनि थाखाय आं सिन्था खालामदों, बे नङा। आं रायजो राजानि थाखायनो खामानि मावबोजोबदों। जे मावनांगौ बेखौ आं मावबोदों। आंनि मथे आं मावबोदों आरोखि। रायजो राजाजों माने थानानै आं मावबोदों आरोखि। रायजो राजानि डिमान्ड बायदियै जुदि हाइकमान्डआ टिकेट होयोबा नोंथाङा निस्सय गेलेगोन। ना बेथ' नंगौ, बेथ' गेलेखागोन। आं गेलेखागोन, गेलेनायावनो दं। खिन्थु हाइकमान्डनि सायाव निर्भर खालामो जे होनाय होयिया। आरो हाइकमान्डनि सायावबो आंहा फोथायनाय दं। हाइकमान्डआ टिकेटखौथ' होखागोनानो। खिन्थु माने आं बुंनानै दुगि खालामनानै लानायाथ' बे थिग नङा। दा नैबे उननि बाथ्राया हाइकमान्डनि सायाव निर्भर खालामगोन आरो।